सोरखारि रां मोनग्राफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। बे बाराव 10 अक्ट'आव मुलाम्फा मोनग्राफोरनि एकाउन्टआव हाबनाय नङा रां। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावदों। नंगौ, सरकारि बिथांखिफोरनि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव बे बाराव 10 अक्ट'आव रां हाबनाय नङा। नाथाय मोनसे थि समाव एकाउन्टआव रां जमा खालामहैनायनि जाहोना मा? गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। आगस्ट दाननि 10 अक्ट'आव एकाउन्टआव रां जमा खालामनायनि अक्ट'खौ सोलायनाय जादों। आगस्ट दाननि 10 अक्ट'आव सरकारि रांखौ जमा खालामनाय जानाय नङा, मानोना 10 अक्ट'आ सनिबार बाराय गोग्लैयो। बेनिखायनो 10 अक्ट'आव सरकारि रांखौ जमा खालामनाय जानाय नङा आरो बेराफारसेथिं 11 अक्ट'आव रबिबार जानायनि थाखाय बेंकफ्रा बन्द थागोन। गिबि मन्थ्रिया अरुणोदय बिथांखि, रान्दि बिथांखि आरो पेन्सननि रां जमा खालामनायनि गोदान अक्ट' फोसावदों। आगस्ट दाननि 12 अक्ट'आवसो मुलाम्फा मोनग्राफोरनि एकाउन्टआव सरकारि रांखौ जमा खालामनाय जागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।